खुलुमबाय। गिबियावनो आंनि अराय जाथिफोर ओरैबायदि दाननाय सुनाय जादों माबा तामिलनाडुआव मानसि दानथारदों। तामिलनाडुआव माने तामिलनाडुनि गावसोरनि लकेलफोरा जोंनि आसामनिफ्रा तामिलनाडुआव खामानि मावनो थांदोंमोन आरो जेनेब्ला बे तामिलनाडुनिफ्रा बोराबदों। तामिलनाडुनिफ्रा बोराबनानै गावसोरनि लकेलफोरा खामानि मोनैखाय बे मानसिखौ फुथारनो गोनां जादों आरो बिसोरो। बिनिखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोराबो मोजाङै सांग्रां जा। आं बुंखादों, ओरैबायदि दाननाय सुनाय जादों। नाय माबायदि दाननाय सुनाय। आं बे भिडिअखौ नायनो हाया। आङो ओरैनो भिडिअ होआ। भिडिअ होबाला बै मालिका आंनियाव कपिराइट हरगोन। बे फट'आ कपिराइट जाया। ओरैबायदि आं नायनो हाया, ओरैबायदि गिनाय मोनो, ओंखाम जानोबो हाया, ओरैबायदि गियो। गोदो दानस'लायदों आरो जेखाजों, जेखा खंखाइ गोलाव गोलाव लानानै ओरैबायदि गोलाव दानस'दों आरो हिनजावसाखौबो दानस'दों। हिनजावसाखौबो बेलेग कम्पानि खामानि मावनायनो हस्टेलाव थानायफोरनि खामानि मावग्राफोर उन्दुनाय, बेखौबो आरो खना जायगायाव बुदों आरो जेनेबा ओरैबायदि दुखु नांथाव। बिनिखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजाङै सांग्रां जा। सोर भिडिअ नायदों, अन्नानै नोंथांमोना शेयार खालामना हो। नोंथांमोना मोजां मोनदोंब्लाबो शेयार खालामना हो अन्नानै। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजाङै सांग्रां जा। ओरैबायदि तामिलनाडुआव मानसि दानथारदों आरो जेनेबा जोंनि आसामनि मानसिफोरखौ। जेनेब्ला जोंनि आसामनिफ्रा तामिलनाडु, चेन्नाइ, केरेलाफोराव खामानि मावनो थांदों आरो जेनेबा गाव गावसोरनि लकेलफोरा खामानि मावनो मोनैखायसो बोराबदों आरो बिसोरो बोराबनानै आरो जेनेब्ला आसामनि मानसिफोरखौ दानदों आरो ओरैबायदि दुखु नांथाव। बेनिखायसो जोंनि बर' हारिनि रायजोफोरा मोजाङै सांग्रां जा। दे, आं भिडिअखौ ओरैनो बारा खम खालामला। ओरैनो बे भिडिअआ भाइरेल जादों आरो जेनेबा दानस'लायनायनिया फट'आबो भाइरेल जादों आरो भिडिअआबो भाइरेल जादों। बेनिखायसो आं बिनि सायाव भिडिअ लाबोनो गोनां जादों। दे, नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम, लाइक खालाम। बाय बाय।